Hey guys, welcome back to the Nevlog. लोगोफोर दिनै 28 जुन 28 तारिख जुननि आं बेंगलरनिफ्राय 17 तारिखाव फैदोंमोन ओमफ्राय 18 तारिखाव जइन जाफैदों माला 11 दिन थांखो फात्ताखौनो मोनासै माब्रै थांखो दिना स दा खामानि गैया जादों जिरायदों पेमेन्टआथ' हाबो खिन्थु जानायनि बे डेलि 500 आ हाबाखै दा बे 12,000 जोंनो जानानै बिन्दास ओरै खालामगासिनो ओमफ्राय गोसोआ मोजां मोनाखै दा मास फैलायनोसै नै गोदान मास थ' न'आव फेमिलिनो मा खोथा हरगोन बेखौ आं एकदम गोसोआव गाज्रि मोनगासिनो मा जवाब हरगोन स फार्स्ट टाइम बिदि जानानै दं दा ओरैबो जाया माने गारियानो खालि जायाखै दा मा खालामनो आरोना ओमफ्राय दा दस्रायाव थांनोबो दा गारनानैबो थांनो हाया गारि सलायाखै ओमफ्राय ओरैनो जागासिनो बाहाय थ' मालिकआ मोजां ना ओमफ्राय बिराद उसुबिदा जानानै फैबाय दा थांनोबो हाया थाबाय थानोबो हाया मा खालामनाया मोजां साननानै मोनासै स न'आव मा जवाब हरनो गोदान मास फैगौनै फारसे EMI हरनांगौ जायो फारसे न'नि बायदिसिना हेन खरसा बेफोरबायदि एसे हेल्प खालामहरनांगौ जायोना गोदान मास फैलायबाय नै स भिडिअआबो बेयो आं काइन मास्टाराव एडिटिं खालामोमोन नालाय काइन मास्टाराव साबस्क्रिपशन जोबना होबाय दा आं बेखौ BN आव एडिटिं खालामगोन फ्रियावनो ओमफ्राय BN आव बांद्राय मोजां एक्सपिरियेन्स गैया आंनाव माबायदि जागोन मिथिया स बरिं फुंनिफ्रायनो मा खालामनो मा मागोन आंनि गोजाम कमेडि भिडिअफोरखौ नायलाबायगासिनो बेखौनो नायनानै माने इन्ट्रेस्ट मोनबाय थादों स्क्रिप्ट मोजां दंमोन खालामनो हायासै आफसोस थाबाय इयुनाव नायनोसै माबा मोनसे जाफिनो नामा फुंनिफ्रायनो रुमाव बावनो दं ओंखाम जाबाय फैबाय थागासिनो ओमफ्राय आं सानदोंमोन लाइभ फैनो सानदोंमोन आं चेनेलावहाय ओमफ्राय मा जवाब होनो नोंथांमोना जि कुइसन सोंगोन आंनावथ' एन्सार होनो जेबो जवाब गैथ'वा दा थ' बिनि थाखायनो आं लाइभखौ फैयाखै एसे बायरायाव थांनि नोंथांमोनखौबो लोगोसे लानानै खाथियावनो साइन्स मिउजियाम दं बेसेबां इन्ट्रि फैसाबोथ' बारा गैया जुदि थांनो हायोबा थांनोसै थांनो हायाबा फैफिनसै नोंथांमोनखौ लानानै थांनि लोगोसे गुगोलावथ' नायनायाव 40 बा 50 बिदिल' खिथादों एमाउन्टआ बेसेबां दं स एसे ओरै खालामसै 40-50आ दंमोनदां एकाउन्टफोराव बिराद असाइसखा स बिदिबा थांनि नोंथांमोनखौबो लोगोसे लानानै GoProखौ लायाखै बेटारियाबो बारा चार्जिं गैया फना 50% दं बेजों बेसेबां केपचार खालामनो हायो आरो हाबनो मोनगोन ना मोना नायनोसै स ओंखारबाय आं बे जाबाय गुडाउन ओमफ्राय बिनि खाथियावनो जोंनि रुम दं थानाया पार्किं खालामनो हायो स थाखा लायो आरो पार्किं खालामबानो लामानिफ्राय ओंखारबाथाय नैबे फ्लाइअभार ओमफ्राय नैबावथ' हाब्रु गोजामोन एसे रानबाय दा लामाया मोजां जाहांबाय माने बे ड्रेनखौ जावखांनानै बाव दोनदोंमोन दा साइड खालामबाय माखासे रानजोब्बायबो बेना मा जायोथाय वाइड एंगेलखौ बारा मोजां माबा खालामा बिराद जुम जायो माने लाजोबनो हाया वाइड एंगेलखौ BNखौ आं दहाय दा खालामनानै नायदोंमोन एडिटिं आं ओंखायनो बारा इउज खालामा BNखौ काइन मास्टाराबो जोब्बायना अखा दोमैदों अखा हाहां जागासिनो जै हाबाथाय बिराद गाज्रि बेनि अखाया माने मेघालय एरिया ना ओरै एसे थांबानो मेघालय मोनबाय मेघालय बर्डार मालाबा दिन्थिगोन आं नोंथांमोननो शिलं नैबेनिफ्राय नै 88 किल'मिटारल' अनलि 88 किल'मिटार मालाबा थांगोन गोदान बाइक लाबा नै बड'लेण्ड गेस्ट हाउस खानापारा बड'लेण्ड गेस्ट हाउस बियो खाथियाव दं गुवाहाटी मेट्र' हस्पिटाल टिकेट लानांगौ नै बेहाय 45 थाखा लाबाय नै 45 हाबजेननाय लोगो नै बेबायदि दङ एर'प्लेन ओमफ्राय नै बेहाय माबा टेक्न'लजि दं दै लोंना लानि दै लोंग्रा दं नैबाव ड्रिंकिं वाटार दै गांबा एफा गोजान थाबायबोनाय ना भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ दे नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय मा दं देखायजोबगोन आं हायोबा आरोना बेसेबां गोलाव हायो देखायनो नैबे जाबाय एर'प्लेन उल्था दावखोनाय नुदोंना पाइपजोंसो बोलांदों ओमफ्राय ना दं नै बेहाय ना बिनि मिनिङा मा जाखो मिन्थियासै आं फुरा कालारफुल नायानो उन्दैफोर टाइम स्पेन्ड खालामनो बिराद मोजां उन्दैफोरनिल' सुबिदा नै बांसिनानो उन्दैफोर गेलेग्रा गोजा हांसो बे बियारिं दंना माजों गिदिंदों मिथिला खिन्थु गिदिंगासिनो नैबाव नायनो हागोन नोंथांमोनहा फरायोबा फरायदो स उनाव टाइम गैया थाब कभार खालामजोबनांगौ नैबाव एन्जर दङ नै जोंनावबो दंमोन बे एन्जरा सिगांहाय आं गोरलैबाव गोसोआव दंमोन नैबाव दं ओमफ्राय सेसा एसे थाबाथाय खुग्लुंखायो गुदुं गोजानो गुदुं सिङाव माखासे दं खोमा नैबे ओमफ्राय गेलेग्रा बिराद टाइम नांगोन बेखौ सोनो स नेक्स्ट टाइम आइ ट्राइ दे नैबावबो बिदिनो उन्दैफोरनि थाखाय बिराद मोजां आरो हाब गिलिरथार बला
ये क्या है भाई कुछ दिखाई दे रहा है क्या मा बुस्थु जाखोलै बायना खालामनो मा जाखो अ नंगौ नै बिजोंसो नायहरो मेवाया दस्रा टाइपनि खानो ओरै खामानि सोलिगासिनो नै हाग्रायाव दं आं बायदि हारसिं फैनो आरो इन्ट्रेस्ट नांनाय नङा आंना जेरावखि थाङा हारसिं गोलैयो बिदिनो माने आंनि साननाय बायदि आं खालामनो नागिरनाय बायदि बिराद खम मानसि ओमफ्राय माखासे मानसिफोर दङ उनावहायसो मालाय मावनायखौ मोजां मोननानै कपि खालामग्रा स' फार्स्टआवहाय माने गाज्रि नुयो आरोना उनावहायसो कपि खालामो स' कपि खालामनांगौ नायनानै इन्सपायार जानांगौ नाथाय बेजों एखे सेम मालाबाबो मावनो नाङा बिनि गोजौसिनाव साननो हानांगौ बा देरसिन साननो हानांगौ बेजों एखे सेम मावनानै मानो बिनि आथिं सिङाव थानो नङा होमबा ब्र' जांख्ला लागायनानै सिरि लागायनानै गाखोनानै थाङो बिनि गोजौआव स' आं बाराबो बुंनो थाङा नोंथांमोना गोरों गोराखा मिन्थिखाजोबो नङा होमबा दिनैनि टपिकआ बे नङामोन माबा माबिसो ओंखारलांलायलाङो रायज्लायबावबाथाय दा आं हाबनि सिख्रिनि संसाराव एन्ट्रि गैया हाबनो मोना सिङाव नै बिफां लाइफां दङ औ बेयाव नै गासिबो मा माजों मा खालामनाय गासिबो दंजोबो औ बेखौथ' जों मेगन मेसेबनानै खेथि खालामनो हायो आबादारिफ्रा जोंना बावबो मालाबा दै गयोनदां ओरै जिरायग्रा दं नै बाहायसो एम्बु ओमफ्राय बेथ' जाहैबाय गुमा जाहैबाय बे गुमा बे एम्बु बे जाहैबाय मैखुन नैबे जाहैबाय जोंनि आसामनि मा होनो बेखौ नेसनेल एनिमेल जाहैबाय ना नैबेबा मा जाखो बियो सिनायदोंबा सोरबा खोन्थादो आं जुनारफोरनि नामखौ बारा मिथिलायलाङा स' भिडिअ स्पिड जागोन दे आं थाब थाब कभार खालामनो नाजानाय बेटारिबो बारा गैला केमेराया ओमफ्राय थाब थाब कभार खालामनानै नोंथांमोननो देखायनि नैबाव दङ सिजौनै जोंनि बाथौ धोरोमनि बेयाव दं नै दालां बेखौ मा बिफां होनो मिन्थिला आं दासो गुगोलाव नायदोंमोन जामुन ना माबानो एम्बुआ अयथासार दंखायो नै बे जाबाय साम' बैखौसो आं मिथियासै बेखौ मा होनो ओमफ्राय नैबाव जोंना मै दङ नै बेयाव मा मा जावैदों नै ओमफ्राय यार गासिबो लोगो जरा मालाय फट' बायदिसिना खेबजादों आंथ' फट' खेबनो माने बेखौनो मोनसे प्रब्लेम मोनो आरोना हारसिं ट्रेभेल खालामबाबो फट' माबा माबि खेबजानो दिगदार फट' खेबजानो मोना आफसुस थायो अयथासार जुनार नै गोदोनि आर्लिमेन जाहैबाय बिसोरो गोदो गोदायनि ओमफ्राय नैबेहाय जोंना मोसा ओरै दं नै मा मा जुनार दंबावो ओरै बिसोर खुसुं ना खासेव बेफोरो आरोना ओमफ्राय नैबेथ' बे अरिजिनेल ना डुप्लिकेट जाखो अरिजिनेलसो बियो ये क्या है गरिला है क्या बेयाव दङ लिरनाय नायनि र' नैबाव दं नै मेगाट्रिउम बाहाय दं जोंना नै हाथि राजा वाव बेबायदि रियेलाव दंना गङा मैनिया फिस्ट्रिक लाइफनो नैबाव दं डाइनासर बेबा मा दाउ जाखो मैना नामाथायलाय ओमफ्राय ओरै दं नै क्रकडाइल आच्छा बै दाउनि माबाया नैबाव दं डिटेल्सआ मा मा नाम डाइनासर दं ज' नै बाहाय दंजोबो बेसेबां केजि बेसेबां मा सेस डिटेल्स दंजोबो आरो नोंथांमोना फरायनानै ला फरायनोबा माने आंनाव टाइम गैया आं बिराद थाब थाब स्पिडाव भिडिअ बानायगासिनो ओरै डाइनासर गोजानै ओरैबो नै मा मा नाम दं नोंथांमोना फरायनो हागोन नैबे बिरग्रा जाहैबाय हलिउडफोराव नङा होमबा नैबेथ' मा रियेलाव सुंथालायखायो नामा बेबायदिनो सुंथाग्रा माबा दंलायनो अ नैबे गुड डाइनासर ना मा होनो कार्टुनाव दंना गुड डाइनासर अनेक डिजाइननि दंमोन आरोना डाइनासरफ्रा फुरा डिटेल्सफ्रा दंजोबो माबायदि टाइपनि दंमोन अ नैबे स्करपियन लेन्ड स्करपियननो नैबे डिटेल्सआ दङ बेना सिङाव हाबना नायनि वेलकाम खालामदों नैबे इन्सट्राक्सनफोर दङ नै मा मा दङ
अबाव फैखोलै खयला ब्लास्टिं वाव माने खैला जावनायनि आरो बेयो ब्लास्टिं बायदिसिना खयला गारिनाय वाव गिथाव बाथाव माइन केयार माब्रै बोयो नै खैलाखौ माब्रै माइनिं लगायो ब्लास्टिं मारै खालामो सेस दंजोबो आरो माब्रै सुंथायो स्टेन्डफोरा नै मेक फुड एन्ड अरिजिनेल टेक्न'लजि अके बिलाइयाव नै मा दं माब्रै अक्सिजेन जायो आरो सलार सिस्टेमखौ माब्रै मोनो फुरा एक्टुअल स्ट'रि बेयाव दंजोबो आरो ना नैबेनो जाबाय हार्ट मानसिनि इन्जिन मेन बे किडनि जाहैबाय मोनबैसे हारा दंबो दंजोबो नै मानसिनि बडियाव गरमथार बिरादनो अके एर'प्लेना नै बिनि मडेल बानायनायमोन आरो बे नानि मडेलाव मेड इन फिन्स लोगोफोर टाइमा 5:18 जाबाय ओंखारलांनायनि टाइम जाबाय ओंखारलांसै माथो खालामबाय थानो गिदिंनांगौखौ गिदिंजोबखाबाय बेट्रियाबो चार्ज गैला 10%ल'सै खुनुरुखुम लाजोबग'नो हाबाय माखासे थाबावबाय लाजोबनो हायासै आरो मोनसे एक्सटेन्ड खालामफिननो हायासै आरो ना लोगोफोर मालाबा फैफिनसै आं गफोरखौबो लाबोआखै Hey guys, good evening time at 11:41 almost 12 जानोसै ओमफ्राय दाबो उन्दुनो ओंखाराखै ओंखाम जानानै मानानै फैबाय ना रुमाव ओमफ्राय भिडिअ एडिटिं खालामगासिनो आं बेखौ माखासे बिएनआव बिराद जाया एडिटिं खालामबाबो बिराद माने डाबल माखौबा लाबोफिननाङो माखौबा लांफिननाङो बिराद प्रब्लेम होगासिनो बिएनआव ओमफ्राय अलमस्ट जाहां जाबाय बे लास्ट क्लिप बेखौ आं सोंबावसै आरो स' लोगोफोर बिदिबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव नोंथाङा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो नोंथांमोना भिडिअखौ नायोल' साबस्क्राइब खालामा बिराद माने 20%ल' साबस्क्राइब ओमफ्राय माखासेफ्रा रावबो साबस्क्राइब खालामा साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव दे लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट ब्लगाव दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय दे